नमस्कार, मैं हूँ आप लोग का दोस्त जेम्स मुसारी। लोगोफोर लड़की फिल्म नायनो थांनायदो आरो बेजों लोगोसे माखासे बाथ्रा सावरायगोन। लोगोफोर जिबनाव उन्दैनिफ्राय गोबां खामानि मावबोबाय गावनि थाखाय। बेनिफ्राय आङो मोनसे खामानि मावाखै, जाय खामानिखौ मावाखै आं दिनै नोंसोरनो बे भिडिअनि गेजेरजों मावनो नागिरदों। लोगोफोर उन्दैनिफ्राय फरायनायजों लोगोसे मालाबा फोथारावबो खामानि मावबोबाय, मालाबा दैमाफोरावबो दंग'फोरावबो ना सारना नाफोरबो फानबोबाय, माने गोबां बायदिसिना खामानि मावबोबाय। बेनिफ्राय मा एसे देरनायनि उनाव गोबां बोसोर टाइकवान्ड'बो गेलेबाय, माने क्लास 9, 10, बेनिफ्राय क्लास 9, 10 बै समाव गोबां माने डान्सबो फोरोंजानानै डान्सबो मोसाग्रा जाबाय। बेनिफ्राय आरो डान्स मोसानायजों लोगोसे खामानि मावनायजों लोगोसे फरायनायजों लोगोसे खेला गेलेनायजों लोगोसे जबबो मोनबावबाय। बेनिफ्राय जबबो मोनबाय, जब मोननानै दाब देशखौ गिदिंबाय जबजों लोगोसे। बेनिफ्राय आरोबाव मा जाबावखो, जब मोनखांनानै फिल्मबो बानायबावबाय। बेनिफ्राय मोनसे खामानि मावाखै आं गाव इयो मोनसे खामानि मावाखै लोगोफोर। एसेबां गावनि थाखाय बेफोरबायदि खामानि मावनायजों लोगोसे मा मोनसे खामानिखौ मावाखै, दिनैसिम मोसाबाय, खेला धुला गेलेबाय, फरायबाय, बायदिसिना खामानि मावजोब्बाय, फोथारावबो खामानि मावबाय। दा मा खामानि मावाखै होनदों? लाइफआव सल' रोजाबफेराखै। जिबनाव माने सल' होनना बुङो ना, गान होनो, मेथाइ होनना बुङो, जायखिजाया रोजाबफेराखै। अब्ला आङो मोनसे ओरैनो कमेडि सल', सोरबा गान होनो, सोरबा सल' होनो, बायदिसिना बुंलाबाय, सोरबा मेथाइ होनो। दिनै आङो मोनसे बे लड़की फिल्म नायनो थांनायजों लोगोसे आङो मोनसे सल' रोजाबनो नागिरदों। गाज्रि मोननाङा, सोरबा दा बेखौनो जोबोर गाज्रि मोनलायगोन। लाइफआव माने बे मोनसे पेन्डिं दङ आरोना आंनि थाखाय। दङ गोबां खामानि मावनो दंबयो, थेवब्लाबो बे मोनसे सल' रोजाबनाय पेन्डिं दङ आरो बेखौबो मालाबा रोजाबनो सानदों आं। मानसिया बोरायबाय देरबाय बा सल' रोजाबनाङा बा सोलोंनो मोना बेफोरबायदि नङा। मालाबा बेखौबो 2 बोसोरसो सोलोंजानानै आङो सल' रोजाबनो सानगासिनो दङ, दोंसेबाबो रोजाबलांगोन लाइफआव सानगासिनो दङ। दा अब्ला आङो सल'नि बागै आं जेबो मिथिया, अबो रोङा, आबो रोङा, एबो रोङा आं सल'नि बागै। थेवब्लाबो आं मोनसे सल' रोजाबनो नागिरदों, ससे आरोना। महर गोसा नांगौब्ला कन्ट्राक्टर जा, फेमास जानो गोसोब्ला ना ना ना, एक्टर जानो गोसोब्ला थिकादार जा, देंखोगिरि जानोब्ला जौ फाग्ला जा, नारा नारा फरचुनाराव गाखोगोन, गुवाहाटीयाव बेरायगोन। लोगोफोर गोबां मानसियानो गोबां बाथ्रा बुङो लाइफआव। सोरबाया बुङो लाइफआ मोनसेल', इन्जय खालामनांगौ। आं नोंसोरनाव सोंनोसै, लाइफआ मोनसेल' नंगौ? इन्जय खालामनाया गोबां रोखोमनि थायो। किसु इन्जयआ थाखा फैसा गैयालासेनोबो इन्जय खालामनो हायो दसे समनि थाखाय। किसु इन्जयआ मा लाइफ टाइम फैसा नांगौ इन्जय खालामनो थाखाय। दा जायगा बेरायनो बायदिसिना देखायनो गारि गुरा नांगौब्ला माने लाइफ टाइम फैसा नांगौ जायो मानसिनो इन्जय खालामनानै बेफोरबायदि बेरायनानै देखायनोब्ला। अब्ला लोगोफोर नोंसोर मा सानो, लाइफआ मोनसेल', लाइफखौ इन्जय खालामनांगौ हा? अब्ला थाखा फैसानि थाखाय इन्जय खालामनांगौ होननानै दखायत मावगोन नामा नोंसोरो? आं बिदिसो कुइसन सोंगोन। लाइफआ नोंगौ मोनसेल', लाइफखौ इन्जय खालामनांगौ होनना बुङो, नाथाय मा टाइपनि इन्जय खालामगोन नोङो? थाखा फैसाजों इन्जय खालामगोन, थाखा फैसा गैयालासेनो गामियाव थानाय इन्जय खालामगोन, थाखा फैसा गैयालासेनो न'आव थानाय इन्जय खालामगोन, ना लोगोजों दसे सम इन्जय खालामगोन? माबायदि इन्जय खालामगोन नों लाइफखौ फुल टाइम? लोगोफोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट हर, माबायदि नोङो लाइफखौ इन्जय खालामगोन फुल टाइम? आरो लोगोफोर गोबां मानसियानो फंसे बाथ्रा बुंबोयो, लाइफआ गोबां बेसेन गोसा, माने भेलु गोनां लाइफ। नंगौ, आं बेखौबो मानियो, लाइफआ नोंगौ बेसेन गोसा, भेलु दङ लाइफआ, नंना नङा? अब्ला नोङो आंनि बे मोनसे कुइसन बाव, मानसिया भेलु दङ ना? भेलु दङ होननानै जों मानसिया मोजां खामानि मावनांगोन नांगोना नाङा? मानसिनि लाइफआ भेलु दङ होननानै जों खामानि मावनांगोन, उन्दैनिफ्रायनो मोजां फरायनांगोन, खेला धुला गेलेनांगोन, जों फेमास जानांगोन, नोंनि
भेलु गोनां लाइफखौ माने दुनियाजों सिनाय जाहोनो थाखाय जोङो मोजां खामानि मावनांगोन खस्थ' खालामनांगोन ना अब्ला नोङो लाइफआ ओरैबायदि भेलु गोनां होननानै आंनि बयसआ थांजोब्बाय होननानै नों गाज्रि खामानि मावगोन नामा आं दिनै 25 इयार्स जाबाय आं लाइफआव जेबोखौनो जानायासै लाइफआथ' गोबां भेलु गोनां होननानै आङो गाज्रि खामानि मावनांगोन नामा प्लिज अननानै लोगोफोर लाइफआ भेलु गोनां नोंगो लाइफआ भेलु गोनांखौ लानानै नोंसोरो माबायदि खामानि मावनांगौ उन्दैनिफ्रायनो बोरै खामानि मावोब्ला लाइफआव फेमास जागोन मोजां खामानि मावनानै फेमास जानायखौसो नांगौ आंनो गाज्रि खामानि मावनानै जानायखौ नाङा अब्ला नोंसोर कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम लाइफआव माबायदि इन्जय खालामनांगौ आरो माबायदि लाइफआव नोंनि भेलु गोनां माने लाइफखौ माबायदि सिनायथि जानांगौ भेलु गोनां लाइफआव माबायदि खामानि मावनांगौ अब्ला लोगोफोर फिल्म नायनो थांलायनोसै लड़की अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै जय हिन्द।